सोथ'वाखैदां दिनै मानसिफ्रा खमथारना मामि मामि Dapat. Ada. मा जाग्रा लानो? फैलिंसै नामा? कफिया? कफिया? जाग्रा नायदों जाग्रा. जाग्रा लाखानोसै. मा जानो? माखौ जानो? पपकर्न जायो ना मायो? पपकर्न मोनसे लानोसै. ओमफ्राय ना बै ग्रिल सन्देसखौ लानो. जानानै दा नांलाजोबगोनसो बेया. मामि नों मा अबाव फैदों सना? बहा फैदों नों मामि? मुभि नायनोसै सना? सिनेमा नायनोसै मामा? हरदो मामि लेखाया हरदो सना? लेखाया हरदो मामि होआ? होथारला उन्दैया लानानै फैफाबाय एमआरएमनिफ्राय. Sabi nga. Seat number ko lakawin na. Today. Kona. Pusing malu. Boleh pakai nih sih namanya. Udah. Deh. Mami. Oi mami. Mami. Nào lấy. Ơi mami. Này bảo là. Mua dòng thar bay về. Này cái đó. Gas piang dong. Này đi xài đâu xin nè. Ni begini. Oh, ni bitchin ni bi 살이다. Ni bitchin. Yen. Oh. Oh. Bini ni begini. Bini hunbay. Tweet seong à. Chin ni bitari. Ni bi il sợ. Đây mà vẫn là bữa abon tu năm thập. Para mà bagi ya. Isi bara hơ ke din. Không xin được hay. Không xin không ra. Mình với đúng vậy. Không tiền phòng mình. Vì mình cái Giờ lấy bộ khai bước lên lấy bộ chứ này. bên này nằm thẳng rồi. Này cần. Mami, nào lấy. Mami. Ayo ses ओंखारनानैसो थासिगोन बे गथ'आ. मोजांसो मोनबाय.
बे गराय फाख्रि सिनेमाया बिराद मोजां जादों नोंथांमोनाबो नायफै बिराद मोजां जादों आं फसायदों आरोना आंनि थाखाय मोजां आरो नोंथांमोना माबादि मोनो बिराद मोजां आरोना नायफै बिथांमोनखौ सापर्ट खालाम जाहाथे बिसोरो बिराद मोजां मोजां बेबायदिनो मोनसे स्ट'रि बानायनानै जोंनो गेजेराव समाज फोसाबनायाव मोनसे बिहोमा लाबोनो हायो मोजां आरो बहुद मोजां जादों आं बिराद मोजां मोनदों नोंसोर नायफै गंजे का डैंड्रफ, शीला का सफेद सिंदूर, बदनाम मुन्नी का बेबी पाउडर, चिकनी चमेली की चीनी चखेगा, चिकनी है पर नहीं चख सकता। फार्स्ट क्लास नायथारबाय ना मामि मामि उन्दुलायथारासै दिनै मामि फैबाय लाइट फैबाय सोना थांसै बाथारबायमोन मानसिया हनै गोलैगोन दुमोनो मामि जोब्बाय मामि जोबलायबाय दे होनब्लाबो आं बामसै